बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 मार्च 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ लोरबां जागोन। माखौबा साननानै गोसोनि बोलोआ बाङाय जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोजों गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, नङाब्ला गुबुनजों एना एनिबो जानो हागौ। गुबुनखौ बारा दाफोथाय। देहाया मोजाङै थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम। जाब्रबथायनि आसा दं। सोरबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरनिबा सायाव बांद्राय रागा जोंफ्लांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। बहाबा बान्थाबो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। हाखा दावरा खामानि मावोब्ला खहा जानो हागौ। फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाया मोजाङै थागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोनि लुबैनाया बांगोन। सोरबा लोगोजों एना एनि फैनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव दिनै मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मेगन एबा उदैनि बेरामाव भुगिनांनो हागौ। बहाबा थांनांगौब्ला दिनैनि साना बारा मोजां नङा। जाब्रबथायनि आसा दं। गुबुननि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सिगांनि रांखावरि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। अदेबानि देहाया बारा मोजां थानाय नङा। मेंग्रुनाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव दिनै मावफुंनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। जायखि खामानिखौ मावा मानो मावफुंनो हागोन। जेरावबो मोजां फिथाइ मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों फोनांजाब एबा लोगो मोनलायगोन। लोगोफोरनिफ्राय गोबां हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन।
मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोदान सुबुङा नोंजों लोगो जानो लुबैगोन। बेखौ अनसायोब्ला इयुनाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। मोजां साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। अदेबानि देहाया बारा मोजां थानाय नङा। लोरबां मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय रांखावरियारि हेफाजाब मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मिथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।